No, no, no. Ang makoy. Ahatan dia pai. Okay, ma'am. Sana why na kinamun mo nang big skusang dani sa hinjaw ko. Oh my god. Sana why na kibaw nang dia. Uy, tinja na girin chi sharo. Oh, ni matcha. Bega आंनि अबहाय मोनबोखो नोंलाय बे सिखावनिफ्रायनो आं टिक्स खालामदोंमोन आरोना आंनि आफानिसोमोन बे फैसाया आं बेंकनिफ्राय बख'नानै लाबोनायसोमोन बे फैसाया बेखौनो सिख'नानै लानानै खारदों आंनि आफानिफ्राय र' नायजोबलाय गासिबो नायजोबनाय दंजोबा दङ दंजोबो गासिबो थिगैनो दं ने थिगैनो दं मारै जाखो बिदिया आब' मारै सिखाव जाखो आब'आ अबेनिफ्राय फैनायमोन आङो बेंकआव फैसा बख'नो होननानै फैदोंमोन आङो माबानिफ्राय फैदोंमोन आं क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन क'क्राझारनिफ्राय फैनानै आङो बे फैसाखौ बख'नानै लांनो होननानै फैदोंमोन आरो आफानिसोमोन फैसाया होमबालाय लांसै लामा ससेयाव बिनानाव नों नङामोनबा दिनै बे आंनि आफानि फैसाया गासिबो गोमाजोबसिगौमोन जेबो नङा बे आंनि खामानिसो साहा लोंनो आन्था नों एसे लादो फैसाखौ नाङा बिनानाव लादो नाङा बे आंनि खामानिसोमोन गोजोननाय थाबाय दा आब'आ मोजाङैनो थांदो मोजाङै थांदो आब' बाय